प्लास्टारनि मस्लाखौ बोरै फुयो नायना लांखांगोन आं जेनेबा प्लास्टार मस्लाखौ डाइरेक्ट माने जेसां हायो एसां बुरजा हावखांनो नाङा मथथे 80 रोजा 10 mm रोजा गुवारै हाव बेनिफ्राय ज्राव फुबैनाव माने मस्ला फुबैनायाव कर्मि सिबनायनिबो टिकेटिंनि आं खाथि नोंथांमोननो दास माने ओरै ओरै फुबैनानै बिजौखौ ओरै लाना फैनांगौ मानिया गोलैया आरो ओरै माने बिजौखौ नावमान बोबोनांगौ ओरै जाबाय प्लास्टार फुबैनाय खेथि ओरै बोबोनांगौ बाहाय कर्मिखौ ओरै बोबोनांगौ गोसो होनानै आं मोनसे फरमुलानि जेनेबा आगोलनि मिस्ट्रिफोरा ना पुराना मिस्ट्रिफोरा खमान प्लास्टारखौ खमान जानायखौ ओरै पाता होनानै जेनेबा बे पाताखौ अलमजों थुना नायोमोन बेबो मोजाङै दा सिदायै खारहैयो जेनेबा इयो अलमा बेयाव सिदायै खारबा बे प्लास्टाराव सिदायै खारोमोन बेनिफ्राय दा जेनेबा एक्सपिरियेन्स गैयै फार्स्ट गोदान मिस्ट्रिफोरा बिदि बानायो आरो जेनेबा बे सिदा खारबा प्लास्टाराव सिदा खारो नाथाय जोङो एक्सपिरियेन्स मोनबाय नालाय जेनेबा जोङो अलम नायालासिनो हमनो हाबाय हमनो हाबाय जेनेबा डाइरेक्ट पात्तादो ओरै होखाबाय डाइरेक्ट खब जाबाय आरो खुलुमबाय लोगोफोर दिनै जागोन जोंनिया खामानिया प्लास्टार होनाय नै बे हाखरनि वालखौनो प्लास्टार होगोन जोङो नै खिजा गरम खोथिबाय दङ जोंना मिस्ट्रिफोरा नै इ साइडखै जों प्लास्टार होगोन खिजा ओइ नोंथांमोना सोरबाफोर प्लास्टार होनो जेनेबा प्लास्टार होनायनि खामानि सोलोंनो गोसो दङबा जेनेबा मिस्ट्रि खामानि सोलोंनो गोसो दङबा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां जोङो माने टन्न गासैखौबो A to Z देखायलांगोन भिडिअनि गेजेरजोंनो नै जोंना मिस्ट्रिफोरा प्लास्टार होनो बाला सालायगासिनो दङ बिराद धुलाबो माने धुलाखौनो नुवाखै बिसोर इन्टारेस्टनि थाखायनो ओरैबायदि निसा दङ खामानिनि गलायबाय नै दै होबाय थादों जोंनिया बिथाङा बसा प्लास्टार होनो थाखाय वालखौ बाराद्राय गोरानबो जानाङा गिसिद्रायबो जानाङा मिडियामाव लाखिनांगौ जायो ओंखायनो दैखौ नायै नायै होबाय थादों नै जोंनिया गोरानद्रायबाबो मस्लाया थब रानखाङो फिनिसिं खालामनो हाया गिसिद्रायबाबो मस्लाया जगलायो फिनिसिं खालामनो हाया माने मिडियामाव लाखिनांगौ जायो आरो गोरानबो गिसिबो जाद्रायनाङा वालनि कन्डिसनखौ नायनानै मस्लाखौ बानायनांगौ जायो प्लास्टार होनायाव खायसे घलाबो होयो खायसे मिक्सारबो सारो घलाखौ माबायदि वालाव होनांगौ मिक्सारखौ माबायदि वालाव होनांगौ बेखौ जेनेबा वालनि कन्डिसनखौ नायनानै होनाय जायो दा वाला इयो गोदान गिसि बेनि थाखाय जोङो मिक्सार होसिगोन मिक्सारा पाउदार नालाय गोरान वाल गिसियाव पाउदार होनांगौ जायो मिक्सारखौ जुदि वाल बोराय गोरानबा घला होनांगौ जायो घला गिसि नालाय मिक्सार बानायगासिनो दङ जोंनिया मिक्सारखौ माबोरै बानायो जेनेबा सिमेन्टजों बालादो समान समान जानो नाङा नोंगोना मिस्टारफोर सिमेन्टआ हमना ला सिमेन्ट मोनसे एग्जाम्पोल होनो आं सिमेन्टआ जेनेबा मा होनो बेखौ गंसे हिसाब दे बेनिफ्राय बालाया वाटार जानांगौ सिमेन्टआ बारा जानांगौ प्लास्टार होनायाव जों मिक्सार सारदो मिक्सारखौ बोरै सारो आं नोंथांमोननो देखायनोसै जोङो मिक्सारखौ बुजायनो हायोना गोबायै हायनांगौ गोबा गुवारै हायनांगोन जेनेबा ओरै खालामना लाबाय गोबा गुवारै हायना लानांगौ ओरै माने ओरै बुरजा हायबाबो मस्लाया मिक्सार ओरैनो बिन्ना जागोन आरो गोलै गारजोबगोन नावमनल' नांनानै माने गोबा गुवार हायनानै ओरै स्राय सारना होनांगौ माने गुवार जागा उननि खामानि नांखागौ बिदि आरो माने गुवार जागानिफ्राय गोबा गुवार हायनानै जों बेखौ बर्ड मोननैजों मिक्सार सारना लाखानोसै ओमफ्राय प्लास्टारखौ होसिगोन जों बिथांमोना माने जिखिनि प्लास्टार होगोन बेखिनि गासैखौबो सारना लाखा नांगौनि बारा सारना लाना रानना मिक्सारा बुरजा सारना लाबा रानलाङोबा उनाव सारफिननांगौ जायो दिंना जालाङो ओंखायनो नांगौखिनिखौल' सारना ला खिन्थु खानै नालाय खासे बर्ड मोनसेयाव करे मोननै सारना लाबाय प्लास्टारनि मस्लाखौ बोरै फुयो नायना लांखांगोन आं जेनेबा प्लास्टार मस्लाखौ डाइरेक्ट माने जेसां हायो एसां बुरजा हावखांनो नाङा मथथे 80 रोजा 10 mm रोजा गुवारै हाव बेनिफ्राय ज्राव फुबैनाव माने मस्ला फुबैनायाव कर्मि सिबनायनिबो टिकेटिंनि आं खाथि नोंथांमोननो दास माने ओरै ओरै फुबैनानै बिजौखौ ओरै लाना फैनांगौ मानिया गोलैया आरो ओरै माने बिजौखौ नावमान बोबोनांगौ ओरै जाबाय प्लास्टार फुबैनायनि खेथि ओरै बोबोनांगौ बाहाय कर्मिखौ ओरै बोबोनांगौ जों बेखौ फुबैजोबना लाबाय
दानिया जों नैबे पात्ता सोरबा पात्ता होनो सोरबा स्केल होनो बेलेग बेलेग भाखौ बेलेग बेलेग होनो जों बर' स्केलानो जायो बेखौ स्केल बायदि गोलाव ना जों दानिया बेखौ खमानै होनोसै आरो खमानै होना ला जेनेबा बिदिनो जोङो खमान खालामसिगोन खायसेफोरा ओरै पात्ताखौ होनानै बेखौ अलप नायो जेरै एक्सपिरियेन्स गैयि मानसिफोरा अलप नायनानै खमानखौ जखाखौ नायो आरो अलमजों दा जों एक्सपिरियेन्स जाबाय जोंहा ओंखायनो डाइरेक्ट पात्ता नायलाया अलप नायालासिनो डाइरेक्ट पात्ताजों बिदिनो खमानै खालामसै बिनि उनाव पलिजों ओरै होबानो जालांसिगोन आरो खमानै दा पलि जाथ'नो जायाखै नैफोरो खब्ला खब्लियाव एसे एसे लिरबावनांगौ जास्ट खोन्थाबाय आरो नोंथांमोननो जेनेबा एसे एसे खब्ला खब्लियाव जोङो लिरबाय लिरनानै जोङो पलिजों बेखौ पलिबो होनो रसाबो होनो मा जायगायाव मा भागादो मा होनो जों बारा मिथिला आरो बर' भाषायाव जों गुवार बुस्थु पलि होननानै पलि होनना बुंबाय जोङो पलिजों जों ओरै होसिगोन मा जालांसिगोन आरो ओरै होबाय था जेराव गोथौ दङ बेयाव मस्लाखौ एसे एसे लिरनानै ओरै ग्रोब बुलाय माने फिनिसिं खालामो आरो दानिया जों प्लास्टार होनाया जाबाय नै नोंथांमोना नायनो हागोन जों इयाव दानिया खला फोननोसै बेयाव मानो खला फोननायदो जोङो जेनेबा बे वाला हाखरनिसो वाल नै बे हाखर दे ओमफ्राय बे हाखरनि वाल नालाय ओरैनो लामानि वालबाथ' प्लास्टार होलायनांगोन हाखरनि वाल नालाय जिथु बे हाखराव दै थायो दैया एनि टाइम नांना थाबाय थाबा दैया अरो मस्लाखौ बिनि थाखाय खला होनांगौ जायो आरो इयाव खलाखौ माने दैया बारनो हाया नालाय बिनि थाखाय जों इयाव खला फोनगोन जोंल' नङा बयबो फोनखायो हाखरनि वालाव खला दा जों खला फोननोसै नै लाबाय जगारखौ इयाव फोनगोन जोङो नै दे दा बाहाय गथा जानांगौ इयो वालनि हिसाबै दै वालनि कन्डिसनखौ नायनासो होनांगौ जेनेबा वाला गिसिबा बायां गथा गोरान हो जुदि वाला गोरानथारबा खलाखौ बायां पायना खालामनानै हो गावबा गावनि आयदा हिसाबै माबानांगोन आरो बेफोरखौ वालनि कन्डिसनखौ नायनानै खलायाबो बेलेग बुस्थु नङा सिमेन्टजों दै लगायनाय नै बे गुरिनिफ्राय नै गोजौआलागि बिजौआलागि फोनगोन जोङो 8 फुट गोजौ दङ इयो 8 फुट गोजौ वालखौ प्लास्टारजों लोगोसे खला फोनफागोन खारन दैया अरनो हानाय नङा आरो होमबानिया खला होबा दे दायो फिनिसिं खालामनो हागोन दे फोनना लाग्रोजोब दायो फिनिसिं खालामनो हागोन वाल खला फोननायाव माने परबि गाहायनानै फोननायाव आइ जायाखै नालाय जोङो डाइरेक्ट बे फंगादो लुना होनोसै खासि लुना होगोन खासि फोनगोन बेफोर माने गावबा गाव आयदा आरो वालनि केपासिटिखौ नायनांगोन गावबा गाव आयदा प्लास्टार होखांनानै खला बोखांबाय नै जाना नोंथांमोनालाय बेफोर प्लास्टार होनानै खला होजोब्बाय इयाव मोनसे बर्ड दङ बेखौ प्लास्टार होबाय दङ बेफोरखौ लानाय गोजा नै प्लास्टार होबाय दङ बेखौ लानोसै दा सानि फिनिसिंखौ होनांगौ लानोसै नोंथांमोना जोंनि खामानिखौ नायनानै बोरै नुखो कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव गोदानबा गुबुनफोरनिखौबो खालामनाय बायदि लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो आरो बे बेल आइकनखौबो दामना हो जाहाथे जोंनि भिडिअआ नोंथांमोननियाव सहैग्रोयो आरो कमेन्ट खालामनो दा बावगार कमेन्ट फरायनो मोनोबासो जोंबो भिडिअ बानायनो गोसो जायो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों।